हामबाय दिनै जों दागिया हातियाव कायसा जयनिं प्रग्राम जयनिं प्रग्रामाव फाइनाल जोंनि बरमगोनां एमडिसि दिनै स्टिफामाथारि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेन्ट दिनै टिडब्लिउएफ नि सेक्रेटारि दावराते गुबुननि जेसाव फाइजाक दिनै नियाव पान्दानि बिसिंखै जों दिनै जागा 64 फेमिलिनि 164 voters दिनै बुबाग्रानि थानसानि लगे फाइमानि बागै जे फाइनाल रत्न जतन आनि हामजाक मा याफार अमाहायकेना जों बोसोरगांनि सामु जोंनि भिलेज कमिटि विधानसभा इलेक्शन जोंनि थांजाकनाय जे लामा कायसा ग्रेटार त्रिपुरालन आमनो पयत खालायनो जोंनि त्रिपुरा हास्तिनि जत त्रिपुरा सारा दाबु बुबाग्रानो लगिरनानै बागै साइट लायजाक आं कयनाय दिनै पान्दानि बिसिंखै जत त्रिपुरा सारकनो फायदि पार्टिनो तरजागियावै जों बुबाग्रानो वाइसा लगिरिवै जोंनि दफानो फिलखानि याप्रि सालायो हामबाय ब भिलेज नं फाकिया बिसि दिनै जागा पूर्व सिमना बिसि सिमिनो कुनु बिसिख्रै একটা बिसिनि प्रग्राम दिनै बोसकांनि भिलेज कमिउनिटि बोसला वाखम जातों आबो तो जों साइमान तो त्रिपुरा हास्तियाव ताबो खासिनि बुबाग्रानि जे फान बाय आस्तुखै त्रिपुरा सा फानसांमानि थिनांगो तेबो अमहाय जयनिं प्रग्राम प्रत्येकटा बिसिवनो खायनानि बागै रेडि खालायजाक जों ताबो जरा फाइकान गाबोन साइमान गोसकांगो डिस्ट्रिक्ट वाइज जे डेभलपमेन्ट फेमिलि भिलेज कमिउनिटि अमले ताफु जरा एक्सन का आबो तो डिस्ट्रिक्ट कमिटि हयते जों आजागा डीएम नो सिनि बरम सिनि डेपुटेशन नि ब्लाइ रिखा आबो राज्यपालनि आरो सगिना परे आबो बरक बिचार डिस्कशन खायमानि यागुलो बरक स्टेप नानाय के सर नंनि नलेज भिलेज कमिउनिटि बोर्ड उता तंनो अबश्य मांगनाय इनिया कुनु उपस्थित गैया